आच्छा बयखौबो जों गिबियावनो जों खुलुमग्रोबाय। दिनै जों दंफैयो टंलानि रस एनजिअ। दिनै रस एनजिअ बिराद गिदिर मोनसे हाबाफारि समाजारि मोनसे हाबाफारि बेयाव खुंनाय जादों। आइडियानो जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव जेसेबांनो मेन्टेलि चेलेन्ज मेन्टेल इलनेस थानाय माने मेन्टेलि एसे जा रगिफोर दङ नालाय बिथांमोनखौ दिनै नायनो थाखाय मोनसे मेडिकेल स्क्रिनिं एसेसमेन्ट मोनसे बेयाव मोनसे केम्प लानाय जादों। आरो बेयाव तेजपुरनि जाहा मेन्टेल हस्पिटाल एलजिबि माने लकप्रिय गपिनाथ बरदलै रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेन्टेल हेल्थनिफ्राय गोबांथार माने मोनसे टीम दंफैयो। बिथांमोना स्क्रिनिं खालायदो एसेसमेन्ट खालायदो आरो फ्रियाव माने मुलिखौ होनाय जादों आरो दा बे हाबाफारियावनो DDRC आबो दंफायो बेयाव डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटि रिहेब सेन्टार दंफैयो आरो रसनि नैबे एनजिअआवनो बे हाबाफारिया जागासिनो। दा नैबे हाबाफारियाव जोंबो हान्स फाउन्डेसननि MTB प्रजेक्ट मबाइल थेरापि भेन होननाय मोनसे प्रजेक्ट दङ जाहा बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोना प्रमद बर' सार दैदेननायनि मोनसे इनिशिएटिभ। बेयाव जाहैबाय जोंनि बड'लेण्डआव जेसेबांनोखि PWD दङ पार्सन विथ डिसेबिलिटि बिथांमोनखौ मोनसे लेभेलसिम इकुवेल जास्टिस होनायनि मोनसे प्रजेक्ट बेयाव इमप्लिमेन्ट जागासिनो आरो बेनि इमप्लिमेन्टिं मोनसे एजेन्सियानो जाहैबाय हान्स फाउन्डेसन। आरो बे हान्स फाउन्डेसना आलदा आलदा प्रजेक्ट बेयाव इमप्लिमेन्ट खालामगासिनो किन्तु हान्सनि MTB प्रजेक्टआल' नैबे PWD दो सोमोन्दो गोनां। MTV माने मबाइल थेरापि भेन बेयाव जाहा गंसे भेन थायो आरो जोङो मोनब्रै जिल्लायाव बे प्रजेक्टआ इमप्लिमेन्ट जागासिनो। आङो आरो आंनि टीमा जोङो बेखौ उदालगुरियाव जोङो नायगासिनो। दा जोंनि बे MTB प्रजेक्टआव जाहा स्पेशेल एडुकेटर सासे थायो, क्लिनिकेल साइकोलॉजी जाहा सासे थायो, स्पीच आरो हियारिंनि सासे जाहा माने थेरापिस्ट सासे थायो आरो फिजियोथेरापिस्ट जाहा सासे थायो। दा सामवेर जोङो नैबे तेजपुरनि जुनतुबा मोनसे टीम फैदो जों बिराद कानेक्टेड बेयाव आरो DDRC डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटि रिहेब जुनतुबा मोनसे जाहा सेन्टार दङ जों बिराद कानेक्टेड। जोङो दा उदालगुरियाव जोङो गासै 10टा स्टेन्ड पइन्टआव जों खामानि मावगासिनो। जोङो बेखौ स्टेन्ड पइन्ट होननानै बुंदो नाथाय बेखौ नायोब्ला जोङो VCDC फोरबो गोलैयो। जेरै जों जागायोब्ला नैबेयाव जाहा नै माबा टंलानिफ्राय जों जुदि जागायलाङोब्ला सुमापाराया गोलैयो, रतनपुर गोलैयो, पानेरि गोलैयो, ओमफ्राय बिनि उनाव जोङो नै आम्बागाव VCDC एसे गोलैहैयो, तामुलबारि होननाय VCDC दङ बेबो गोलैहैयो, रौता धनस्री ओमफ्राय बिनि उनाव सपनगाव बिथिं जों गोलैहैयो, बेनिफ्राय नावहुरिया आरो लामाबारि बेयाव जोङो गासैबो जेनेब्ला VCDC फ्राव जों खामानिखौ जों मावगासिनो। जोंनि खामानिनि गुबै आखुथायानो जाहैबाय जोंनि जेसेबां रिहेब प्रफेसनेल दङ जोंनि भेना बै जायगायाव थाङो मासाव खननै थाङो। मासाव खननै थांनानै जोङो स्क्रिनिंनि जोङो मोनसे केम्प फाथिहैयो, एसेसमेन्ट खालायनानै जोङो थेरापिटिक जों सार्भिस होयो। नाथाय जोङो थेरापिटिक सार्भिस होखांनायनि उनाव जों जिहेतु मेडिसिन होनायनि जोंनियाव अथराइज गैया आरो जोंनियाव साइकेट्रिक गैया आरो जोंनि प्रजेक्टआनो मात्र एसेसमेन्ट खालामना थेरापिटिक सार्भिसल' जों होनो हायो, जों मेडिसिन होनो हाया। नाथाय जोङो फिल्डआव थांनानै जोबनो गैयै ओरैबायदि माने मेन्टेलि चेलेन्जफोरनि माने इलनेस थानाय जों ओरैबायदि पेसेन्ट जों लोगो मोनो जेराव मेडिसिननि गोबांथार गोनांथि जाहैयो आरो जों बेखौ होनो हाया। बेखायनो जोङो दिनै तेजपुरनिफ्राय फैनाय जों जिखिनि मेन्टेल हस्पिटालनिफ्राय फैनाय आरो रस आरो DDRC जों लोगो नांफानानै जोंनि प्रजेक्टनि सोमोन्दै जोङो मोनसे सांग्रांथि मेल खुंनायजों लोगोसे जोंनि प्रजेक्टनि सिङाव जेसेबांनोखि जाहा माने मेन्टेलि चेलेन्जफोर सार्भिस इउजार दङ बा पेसेन्ट दङ जोङो बेयाव जों रिफार खालायदो आरो जों खावलायहरगोन जोंनि MTB प्रजेक्टनि सिङाव थानाय जेसेबां उदालगुरियाव स्टेन्ड पइन्ट जों माने कभार खालायगासिनो आरो जोंनि टीमा बेयाव थांगासिनो। जोङो सानफ्रोमबो जों रिफार खालायो मेडिसिननि थाखाय जे हायार मेडिकेल इन्स्टिट्यूशनाव नोंथांमोना थांनांगोन होननानै। दा नोंसोरो तेजपुराव जोङो थांनो खुनु प्रयोजन गैला, नोंथांमोना नैबे जोंनि टंलानि नैबे रस एनजिअआव मासाव खनसे फैगोन बिथांमोना तेजपुर मेन्टेल हस्पिटालनिफ्राय। दा मासाव ओरैबायदि फैयो जायगायाथ' टंलानि रस एनजिअ जाखाबाय, मासनि 5 हप्ता सेकेन्ड हप्ता थार्ड हप्तायाव फैगोन। मासनि थार्ड हप्तायाव शुक्रबार दिनाव गोलैयो आरो बेयाव जुदि थार्ड हप्तानि बे थार्ड हप्तायाव जुदि बोरैबा देवबार गोलैफ्लाङोब्ला हयथ' बे देवबार माने समबाराव गोलैहैगोन। जास्ट बेखिनि जों खबरखौबो जों हरगोन माने जोंनि जेसेबां सार्भिस इउजार दङ जों बेखौल' खावलायगोन नोंथांमोना जिहेतु तेजपुराव दा थांनायनि जेबो गोनांथि गैला आरो तेजपुराव थाङोब्लादि गोबांथार थाखा फैसा आरो सानसेमानि सम थाङो आरो बेयाव थांनानै सोरखौ लोगो हमैनो गोबांथार जेनेब्ला मोगा मोगि जेंना जेंगोनादो मोगा मोगि जानो हागोन। नाथाय
नैबेयाव जुदि फैयोब्ला टंलानि नैबे रस एनजिअ जोंखौ सानफ्रोमबो मोनगोन आरो जों नोंथांमोनखौ जों मदद होगोन खिन्थु बाथ्राया बेल' नोंथांमोना खिन्थु नोंनि न' खाथियावनो सार्भिसखौ मोनसे मोननानै जुदि नोंथांमोना जुदि फैयाब्ला बिराद गोरोन्थि जागोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेबायदि मेडिसिनखौ रावबो प्राइभेटलि मोना साइकेट्रिक थाथारनांगोन साइकेट्रिकआ एसेसमेन्ट खालायनानै मेडिसिन रिफार खालायगोन अब्लासो नोंसोरो मुलिखौ मोननो हागोन आरो बेखायनो आं खावलायगोन जोंनि एमटिबि प्रजेक्टनि सिङाव थानाय मबाइल थेरापि भेन प्रजेक्टनि सिङाव थानाय जेसेबां सार्भिस इउजार दङ जायफोरा स्पेसियेलि मेन्टेलि चेलेन्ज मेन्टेलि रिटार्डेड जायफोरा मेन्टेलि इल जानानै दङ बिथांमोना नैबे टंलानि रस एनजिअआव मासाव आं दहाय बुंखानाय बायदि दा फार्स्ट उइक सेकेन्ड उइक नङा थार्ड उइकनि शुक्रुबाराव फैयो आरो शुक्रुबारा जुदि बन्द' जायोब्ला माने हयथ' सुनिबारबो जाहैनो हागौ नङाब्ला समबार जाहैनो हागौ आं बेखिनि मेसेजखौ आङो दिनै आं फोसावहरो आरो आं आसा खालायगोन जोंनि सरकाराबो जाहाथे बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामफोरखौ जेनेबा गोबां जायगायाव जों दा नायोब्ला रौतायाव गोबां गोनांथार दङ रौताथिं बेफोरबायदि केम्पखौ जों जुदि रौताथिंबो जों लांनो हायोब्ला गोबांथार माने दुखिया गोरिब गुन्द्राफोरा बिनि अनसुंथाइखौ मोननो हागोन आरो देहा फाहामथायखौबो बिथांमोना मोननो हागोन थिग बेबायदि जोङो मोनसे हटस्पटखौ जोङो नायदो सपनगावनि बान्दुरगुरिथिं गोबांथार मेन्टेलि चेलेन्ज थायो बिथिंबो जोङो जुदि लांनो हायोब्ला भिसिडिसि लेभेलावनो जों जुदि तेजपुर जाहा मेन्टेल हस्पिटालनि अथरिटिजों जुदि रायज्लायनानै बेफोर केम्पखौ फाथिनो हायोब्ला गोबांथार मानसिखौ जों मदद होनाय जागोन आरो गोबां गोरिब गुन्द्राया गोरलैयावनो थाखा फैसा होआलाबासिनो देहानि फाहामथायखौ बिथांमोना मोननो हायो दा बेफोरबायदि हाबाफारिखौ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि मावलांगासिनो जों गोबारैनो जों गोजोननाय मोनो आरो बेफोरबायदि हाबाफारियाव जों जेबो नेगेटिभ साना लाबासिनो जोंनि पार्सनेल आइडिअलजिफोरखौ जोङो दोनथ'नानै मोजां खामानियाव जों आखाइ हमलायनानै जों जुदि एप्रिसियेट खालायलायो जोंनि कमिउनिटिसा जोंनि ससाइटिया बेनिफिट मोनो आरो जोंनो बेखौनो नांगौ आरो बेनो मोनसे धोरोम आं बेखिनिखौनो बुंनानै आं बेखिनियावनो फिन खनसेबाव तेजपुर मेन्टेल हस्पिटालनिफ्राय फैनाय सार मेडाम डक्टरनि टिमखौ डिडिआरसिनि जाहा मानगोनां बिथांमोनखौ आरो जाहा रसनि ललित बर' सार बिथांखौबो आङो गोसो आरो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आं बेखिनियावनो आं दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ